Putunarai kodana waswada. Jalo hasti. Kumbukurno. Khैदिनो माबोरै दं गासैनिबो खबरा मोजां ना? आं नै थांनो ओंखारलायबाय र' आं दा साइकेलजों थांबाय दं नालाय CMW जों थांबाय दं नालाय नै दा साइकेलजों थांगासिनो दं CMW जों दिनै नोंथांमोननो नै र' ससे लामायावनो खोन्थालांनोसै आङो दिनै दं गुगुल बाबानि शुटिं गुगुल बाबा टीमनि शुटिं दङ बेवहायनो थांनो ओंखारदों सिमलायालागि थांनोसै साइकेलजों बेनिफ्राय सिमलानिफ्राय टम गारि ना मा होनो टम पिलपिला ना पिरपिला याव गाखोलांनोसै आं दा साइकेलजों थांगासिनो दं उपाय गैया नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थाबासो आंबो दावगालांबाय थागोन दा दिनै गुगुल बाबा टीमाव सोर आर्टिस्ट फैगोन बे आर्टिस्टफोरखौ नोंथांमोननो खोन्थिलांगोन आङो बा नैबे भ्लगनि गेजेरजों खोन्थालांगोन दिनै गुगुल बाबा टीमाव गोबां मानगोनां महरगिरिफोर फैगोन जोंनि टीमनिनो दा नोंथांमोनहा नायलांबाय था आं थांगासिनो दं सिमलायालागि सिमला गारिखौ हमनोसै इनिफ्राय डाइरेक्ट गुरुमारा लोखि बाजार होलांनोसै लोगोफोर माने नै जोंहा टम सलायग्राया ड्राइभारा नै पिरपिला सलायग्राया माने बिराद हिन्दी सल' दामखावगासिनो आसोला बिराद हिन्दी सल' दामखावगासिनो करिश्मा कापुरनि मैं तो उस पे मरते हूँ होननाय नामा बेखौ दामगासिनो आसोला ओंखायनो आं होनो हायासै कपिराइट फैजानो गिनानै दा जोंना शुटिंआ लोखि बाजारनि साहा जागोन साहा थानाय बै दावधारा बाजाराव जागोन नै दा आं हारसिंल' औ माला मोनहैगोन जागासिनो दं लोगोफोरा फन खालामहरगासिनो दं माने माला मोनफैगोन होननानै नोंनि शट मोनसे दङ आं हरफैगोन होननानै लेंहरगासिनो दं ओंखायनो एसे आथुर होदों ड्राइभाराबो दावधारा बाजार दावधारा हाजो जिङाव जों दा दावधारा हाजो जिङाव खालामगासिनो दं गुगुल बाबानि शुटिंआ दावधारा हाजो जिङाव जागासिनो दं नैबे बाजार ओइ नामलां भुटान ओमफ्राय शुटिंआ नै बेयाव जाबाय दं बिलुन बायनायनि जाबाय दं केमेरामेन लोगोफोर नै एक्ट्रेसा जोंहा बिलुन बायना होगासिनो दं नैबे बाबु फिसानो रमान्टिक जागोन रमान्टिक मुभिया बारा गोसा खेबनाङा गाबगोन माबाखौ नायनो हो आब'खौ नायनो हो आब'खौ नाय दे ओरैजाय आब'खौ नाय आंनो दे आं होगोन इखौ नोंनो आं होगोन दे आब' दे मिरायजोब्बाय नों फोथेनो रोङालै बिरुनखौ लाफिनबाय साइकेलखौ बोखारदोलै नै र' नै बिरुनखौ होबावनो मिनिनानै हो मिनि नै आरो जाबाय दियो ना नै जोङो दा फारामाव जागासिनो दं फाराम नालेंखर बारियाव केसिं पइन्टआव आरो नै गारियाव माइ लाबोगासिनो दं फारामनिफ्राय दा माइ हानाय रोगानाय सोलिगासिनो दं ओइ नै जाना हर नोंथांमोना नालेंखर बारि सारि बेसे समायना जोंनि बड'लेण्डआ नै दा इयाव एक्टर एक्ट्रेसनि शट जागासिनो दं लागासिनो दं केमेरामेन स्क्रिप्ट राइटारफोरा दा नैयाव रमान्टिक माने नै एक्ट्रेस आरो नैबे सेकेन्ड एक्टरजों लाइन मारिगासिनो दंलै लाइन मारिगासिनो दं नै आरो सासे एक्टर दङ जोंहा बिथाङाबो नै लोगोफोर दा सासे आरो नायनो फैलायबाय एक्ट्रेसखौ सासे एक्टरा बिराद रमान्टिक जागोन माने फिल्मा माने शर्ट भिडिअआ नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जाखा नोंथांमोना रेडि जानो थाखाय नोंथांमोना मोदैखौ हुगारबाबो हुगारख'नो हानाय नङा बेहायबो नै नायनो फैबाय बिथांमोना नै फोरोंगासिनो दं बिथांमोना नायगासिनो दं केमेरा एंगल मानसिनि एंगल रेडि एक्सन
Roll camera. Kamu alu gaयनाय खारबाय बिथांमोना एक्टरनि बिमा बिफा बिथांमोना नायनो फैदो बिसानि फिसाजोखौ हाबलांबाय बिथांमोना दे जों ओंखाम जानोसै आदै दे आंबार खुदो डायलग एसे रुवाथिफोरखौ मानो ओंखारजोबनांगौ उदाबा नै दा दसे थांनानै आदैखौ आरो मादैखौ मोसानांगोन हो एसे मोसाबा मोजां जागौमोन बिनि सार्स जायाखै खोमा बिनि सार्स जायाखै मा बाथोन ओरै ओइ माबा मुलायाव लगायनो जाजोब्बायना जोंना जानोसै होमबा मा ओंख्रि अनला ओंख्रि सबाय दालिलाय अनला गोथाव माने जानला मोनला मानसिफोरनि सिगाङाव बुंना लायो नोंहा बिराद लाजिदे बिफा नै लोगोफोर जोंहा आदैजों मादैजों बिराद इन्टारेस्टनि मानसि बेखायनो जोङो बिथांनि हटेलाव जानो फैबाय थायो जोंनि टिमा दे जों साब्रै जाग्रोनोसै दे फगलाखि जुदि बैद्य एकदिन हुखालना राज फुजा नायनो फैदो राज फुजा गलागावआव दा राज फुजा नायनो फैदों दा नोंथांमोनखौबो खिन्थिलांसै फिसा बारा गेदेर जायाखै फिसा ओरैनो खिन्थिलांगोर' खिन्थिलांगोर' दा फुजायाव हाबहैनोसै फिथा जाबाय दं दा फिथा जानो जग्रोबाय जोंना जाग्रोनाय नालाय फिथा जाग्रोनोसै नालेंखरनि फिथा जाग्रोनि थाइसे उनाव फुजायाव हाबनानै खिन्थिलांनोसै बिराद मानसि जादोंमोन मैयाबो लोगोफोरा फैदोंमोन नालाय खोन्थाबाय थादों आरो मानसि जादों नालाय दा जोंबो फैनाय जाबाय नै ओम शिव शम्भ बाबा गुरु बाबा जात्रायावनो शिव बाबा नेक्स्टआव दङ जोंहा गणेश बाबा जै गणेश बाबानि अरायबो नायफिनहरबाय था बेफोरबायदिनो जोंखौबो नायहरहोलांबाय था आफा इसोर जै श्री कृष्ण अरायबो खुलुमो नोंखौनो अरायबो सिबियो बेखायनो जोंखौबो एसे कररपति खालामना हर आफा इसोर ओम नोंखौबो खुलुमो आफा इसोर हे आफा इसोर नोंखौबो खुलुमो नायफिनहर आफा खिनाहर रग' जोंनोबो गुबुनफोरनो जेरैबायदि खिनाहरदो जोंनोबो बेफोरबायदिनो रग' खिनाहर हे सरस्वती आइ खुलुमो नोंखौ जोङो अरायबो अख्रां बुंजासे हायाव दंना अख्राङाव दं नायफिनहर आइ नायफिनहर अरायबो बोर हर नोंनि बे आखाइजों होनाय बोरखौ आं गोरबोआव सोनानै लागोन जै खुलुमो नोंखौबो सिबियो अराय बेफोरबायदिनो मिनि थाबाय थाथों बेफोरबायदिनो मिनि मोनजाबाय थाथों जै खुलुमो इसोर नै जोंहा आरो मा बियो लोखि ना मा बेयो लोखि आं बारा सिनायबाङा बेयो लोखियानो जानांगौ आंनिबा माथो हांसोबो दंलाय माथो हांसो राजा ना मा बियो हांसो राजा बेयावबो आङो माने साउन्डआ मोनसे साउन्ड माबा दामना होदों मेथाइ दामना होदों बेखायनो आङो साउन्डखौ होनाय जायासै बेयावबो नै महादेब बाबाखौ नोंखौबो खुलुमो नोंखौबो सिबियो बोर हर जोंनोबो हे श्री कृष्ण नोंखौथ' बार खुलुमो नोंखौनो बांसिन खुलुमो नै नोंहालाय मा जालायखो माखन सुर मानो खावनांगोन नों गाइखेर नै आरो महादेब बाबाया फैलायबाय बिथांनि खानाया बोरै बेफोरबायदि गोमो बोराय जालांख' नै जोंहा आरो हनुमान बाबाव बियो जाम्बुबान नामा होनोमोन बिखौ चंकतमकत गजाई हुलुमान होननाया हाजो सिंखाव लाबोनाय आसोला नै आरो बिथाङा मा बेयो मा जागोन बियो मैदेरनि
मैदेरनि सायाव थानाया मा बुङोमोन बेखौ नोंथांमोना मिथियोबाथाय कमेन्टआव बुजायहरदो आंनो आं बारा मिथिबाङा होनखादो नोंथांमोननि सिगाङाव नै श्री कृष्ण दङ बेनो महात्मा गांधी के जय तुति रौ गुस्ति जारौ रौ श्री कृष्ण कृष्णआनो बांसिन नामा कृष्णआनो बांसिन औ मा बियो सियाल नामा बियो इयो मा सिनाय हाया जाहैबायब्रा ब्राह्मण ना ब्राह्मण रावण पुतना रायक्य दानव पुतना रायक्य दानव बियो सुवादा साला पुतना रायक्य दानवा सुवादा रावण खरदस्ता जलहस्तिया सुवादा साला जलहस्ति कुम्भकर्ण खैदिन उन्दुयो खैदिन जायो होन्दोंमोन सयमा खुन्थि मारे यार बैसोर आरो सयमा उठी जा दीपरा होइसे आरो उठी जा খাওয়ার ঘন্টাতে উঠাই উঠি যায় ইমান ভালকে বনাইছি অলপ ডাঙৰ হ'ব লাগিছিল আৰু মূৰ্তিবিলাক কমাইছে এইটো কি রাগি এনেহেন বহি আছা তই ইমান ভালকে কেইদিন বহিবি আৰু আজি শেষ হ'ব না পূজা হা स्टुडेन्ट इयो फरायसा गथ' जाबाय फरायसा गथ' ड्रेसजों खिन्थु माबाजों मिलायदो बोरै जादों ड्रेसजों माबाजों नैबे नै एसामिस खुला थियेटार खिथिगासिनो दं आरो सोरबाफोर जुदि नायनो गोसो दंब्ला जना नायनो गोसो दंब्ला टिकेट दाननो हागोन जनायाव 30 टाका गारनानै नोंथांमोना सियाराव सिगाङाव जनानै नायनो हागोन एसामिस थियेटार बारा गिदिर नङा फिसा थियेटारसो बारा गिदिर नङा फिसा बेखायनो खुलाबो होदो आरो टिकेटबो दानदो नै आसोला लास्ट फुजानि होबाय खांग्रांफोरदा फुदि मालायनि दखान मानि सेस खालामनो नागिरो आसोला